মিডিয়াটা খুব সামনে তাই ত্রিপুরাবাসী যতनो हामबाय তিনি আরও TWF जों बुसकांगो चिनि फाउंडेशन डे खायनानै थांतनि जों आरो मिटिं आजुगलायखा चिनि फाउंडेशन डे हंखाय बुसकांनि जून नि 6 तारिखआव चिनि फाउंडेशन डे हंनाय आमनो दिनो जों आजुगलायो आरो दङ चिनि एडभाइजर बोर्ड नि चेयरपर्सन पवित्र भक्ति जमातिया बरंगनांजो यांगो दङ चिनि आति जमातिया यांगो दङ शर्मिला देवबर्मा यांगो दङ वर्किंग प्रेसिडेंट बरंगनांजो मणिहार देवबर्मा यांगो दङ सेक्रेटारि बरंगनांजो बुद्धलक्ष्मी देवबर्मा यांगो दङ एडभाइजर नि मेम्बर चिनि बरंगनांजो ममता देवबर्मा तेबो दङ यांगो चिनि एनर्जी त्रिपुरा यांगो चिनि रीता देवबर्मा सपना तिरिया तेबो दीना रानी देवबर्मा चिनि शिवानी देवबर्मा तेबो दङ यांगो शिवली देवबर्मा जों आरो चिनि बुसकांनि फाउंडेशन देना ते कक साबलायजा हायपानो जोंबो चिनि त्रिपुरानि माननीय मुख्यमंत्री कक सामानिनो जों बेलायखे TWF रक जोंबो जाजाग्लिया बेलायखे सेलेंगो अबनो तुइनो तिनि नरक मीडिया रकनो जों मारिखा अकक सानानि बागै बेलायखे वाना मासिसा त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्रीनि जे कथा बार्ता रक मुख्यमंत्रीनि सामुं तामुंनानि नाम मुख्यमंत्री ब ताम कक सानानि नाम खरकसा मुख्यमंत्री दायित्व मानजा त्रिपुरा राज्यनि राजा हाय त्रिपुरा राज्यनि सेरा मंत्री बो त्रिपुरा राज्यनो नायकल नाय त्रिपुरा राज्यनि बरकनो नायकल नाय त्रिपुरा राज्यआव जाहाते गुणगल सृष्टि तांथों शांति सम्पूर्ण भावे तांथों अबरकनो नायकल तंनाय जे मुख्यमंत्री अनेक मुख्यमंत्री नुखा फियाबा बीजेपी IPF नि मुख्यमंत्री अब 2023 नि मुख्यमंत्री नुखा बेलायखे आलका खाई नुखा बेलायखे जुदा खाई नुखा तिनी मुख्यमंत्री सानानै थांखांखाय मुख्यमंत्री ब राजानो चिनि महाराजा ताहिंदी हिनि सामानि महाराजिनि ककनो सानानै थांखांखाय अब इतिहास दं ब अ मुख्यमंत्री महाराजा ताहिंदी हिमानि अब तांगि हिनगना नाकि चिनि महाराजानि इतिहास नो ब सकमरना दा मुचुं बा सकमरना दा नायखना सकमरना नि फासिं दा ब उद्देश्य दा कक साकना आरो चिनि वानसुकमानि फायो फियाबा महाराजानि कक सानानै थाखाय 186 नम्बर राजा चिनि महाराजा प्रदुत विक्रम किशोर मानिक देवबर्मा बन महाराजा ताहिंदी हिमानि ब आसायमासे महाराजा बिन थैसे महाराजानि थै ब अमहायके आजायो तिनि आरो चिनि माननीय मुख्यमंत्री कौन साना था हंकाय बो माहायके आचाय हंकाय बो बिनि बुदय बिनि वानसुंगावनि बुदय बांग्लादेश नि थै दंगना बिनि वानसुक माने बांग्लादेश नि थै दंगो बुबाग्रा आचाय माहके राजानि थैबे आचायो तिनि मानिक चिनि मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री मानिक साहा डॉक्टर मानिक साहा बो आचाय मा हंकाय बांग्लादेश नि थैबे आचायो बो आबनि बागैनो त्रिपुरा राज्यनि इतिहास न बसिया त्रिपुरा राज्यनि जे ककनो बसिया त्रिपुरा राज्यनि जे 186 नम्बर राजा बंखा ठीक नो माजार एग्रीमेंट अंगमानि परे भारत बाय माजार एग्रीमेंट अंगमानि परे और वो माजार एग्रीमेंट अमहायके सैजागि दंगो जे राजानि जे वंशरक जे राजानि रॉयल फैमिली नो राजा हायके नो बरम मारिनाय भूभाग्रा हिसाबै मारिनाय अमहायके नो एग्रीमेंट दंगो ठीक नो और वो गणतंत्र जुग गणतंत्र नीति राज्यबायनो चलिनाय फियाबा बरम रिजार्व थानि हंका राजा हायकेनो बरम मारिनाय अमो हाय खेलाय जदि एग्रीमेंट खायजाक दं हंका ब इतिहास न साइमेनिया तानि हिमालय ब बांग्लादेश नि थैबे गोरोंजाक फियाबा अरतेबो बनो तुलना खायनानि थांगा हंकाय चिनि एक्स मुख्यमंत्री कचाम मुख्यमंत्री बरमगरां और विप्लव कुमार देव बोबाई और डॉक्टर मानिक साहना जों और जदि कम्पेयर खायनानै थांगा हंकाय और नुगु
अरब जों साइमानो चिनी गोजाम मुख्यमंत्री बिप्लब कुमार देब बबो तो बांग्लादेशनि थैबायनो गोरोंजा जों साइमानो बांग्लादेशनि थैबायनो गोरोंजा फाइनो बय अनेक डिफारेंस तफात दं बाहाय डिफारेंस सिमहाले दिनै फुनबाय कक सामानि जों खोनाका एवं बस सामान का बुबा ग्रानो बा महाराजा हाकिन बरम रिनानि दरकार नि बस सामानि बिलाइके बो महाराजा बरम बरिनानि दंगु बा तिप्रासानि इतिहास न बसिउ फियाबा बिनि मुख्यमंत्री थाकाकालीन बिनि मुख्यमंत्री तंफुर जों नुखा बिनि कामरंग न नुखा बिनि कार्यकारी न जों नुखा बिनि कार्यकारी बो माहाय हिनि हिमाले ब जों अनेक बছर जों एयारपोर्ट न राजानि महाराजा वीर विक्रमनि बुमुंगै मारे नाय जों आंदोलन खायफायो ओ आंदोलन खायफायमानि जों सक्सेस ओंखा जे चिनी गोजाम मुख्यमंत्री अब बिप्लब कुमार देब ब रोखा एयारपोर्ट न महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बिनि मुख्यमंत्री नि समय तेबो नुखा बिनि अबनो जे ओ हानि राजवंशनि जे वान सुगैनाय जे बरिमानि तेबो नुखा जों बरमुरा हाथायनो हाथाय कतर रिमानि हाथाय कतर खलायमानि तेबो गंदा सरानो गंदा तैसारक सामानि अमहायके बिनि थानि नुखा फियाबा चिनी माननीय चिनी एक्स मुख्यमंत्री बरमगना बिप्लब कुमार देब बिन थानि तेबो नुखा जों ब कबरबाय पर्यन्त बासन दिउ मानि नुखा तेबो नुखा ब सिमिया बिनि बिहि मैडम नीति देब ब पर्यन्त चिनी ट्रेडिशनल ड्रेस कानिनाय चिनी ड्रेस रंग कानो आव अमहायके जदि मिले मिसे तंखांगांगाय जोंबो तो 10 नि ड्रेस कानो बरगो चिनी ड्रेस कानो हायके जदि तंखांगांगाय और त्रिपुरा राज्य शांति श्रृंखला तंखामु फियाबा अरवो माननीय मुख्यमंत्री जे डॉक्टर मानिक साहा जे सामानि बुबाग्रानो चिनी महाराजा तारिंनि हिमाने आबो हंगांगाय चिनी बरग रगनि सेंटिमेंट फनांगरिखा चिनी बरग रगनि बखाव खानांमानि कक सावरिखा आबुनि बागै नायता प्रोटेस्ट रैली चली दंगु जागा वो बिखुब मिছিল चली दंगु खादुमा मिছিল चली दंगु दिनै जों बुरि रग बाचाय मा फायगा साया हिनपानो अबले जों सयजों लिया हिनाय जों दिनै अमहायके नरंग रिंगिनाय प्रेस मीट मा खालायगा सानानि मुचुंगो दिनै अरवो ठीक न जों खोनावो जरा खोनावो चिनी महाराजा तारिंदि प्रदुत हिने बुमुं खोनाना खुमानि बुरिबो दंगो चलाबो दंगो तामो आंचलिक पार्टी तामो नेशनल पार्टी खायनो बुबा ग्रान थां सेजावै नों आ जागमानानि आबैया फियाबा नरक एक समय कासा कक दंगो सियाल न सियाल जखन सियाल हुलो पुरो नों सियाल याहिने आरो नों गुबुनि रंग रुई तंफान आं सियाल याहिन तंफानो किंतु नों सियाल न बाहायके सियाल न हिंजाक ना हिमाले जखन सियाल हुलो पुरो नों जेसुकपानो आरो रि चुमुइ दंगैदि नों मा हुलुकनाय आफ्रुनो नों साइमानाय नों बो खरकसा सियाल होननाय आबुनि बागै जारा ताबु बुबाग्रानो बुमुं खुइ दंनाय र नों नेशनल पार्टी ओ फानो तंथुन ताबले खानांनानि जरा सपायका हुलुक जुदि नों मा हुलुकनाय कारण अब चिनी इतिहास चिनी लाइबुमा चिनी बरम बुबाग्रा से चिनी बरम बुबाग्रा से चिनी लाइबुमा बुबाग्रा से चिनी इतिहास बुबाग्रा न तुई से चिनी अरन चिनी मंगांगाय नों आरो बुमुं खुमानि रुक साविनो अ फाननो रुक साविनो दिनै अक ग्रबो किजामिसा नखर फाइमानि फाइगोना नै जों तेबो अरबो जों सन्देह अंगो आबुनि बागै निजे हामजागोन नांगो साकनो हामजागदि एरपरे से नों बुइना हामजागै मानाय नों साकनो पयला मा हामजाग्रानाय आबुनि बागैनो जों दिनै बेलायखे जों सेलेंगो बेलायखे दिक्कार जानांगो स्ट्रंगलि भाबे कन्डेम जानांगो जों माननीय मुख्यमंत्री न बिनि अककनो बरसानानि ओंथन बिनि अककनो बरसाया हंगाय चिनी बुरिरक जखन आंदोलन नंखर थांगानो निनि मुख्यमंत्री चेयर फान कलाय थांमानो फियाबा जों साइमानो बीजेपी और 32टा एमएलए तैनाय सरकार गठन खाय दंगो 32टा एमएलए बाय नरक तावान सुखदि और 32टा एमएलए बाय नरक काहाम करनका सरकार गठन खालाय दंमानो हिनाय खरकसा करायमानो खरंनि करायमानो खरकताम करायमानो आफ्रो नोंता मुंनाय आफ्रोके नों सरकार मुख्यमंत्री चाइमानाय दे नोंकि मुख्यमंत्री लास्टिंग खालायमानाय दे नोंकि बुबाग्रानो अकक साइतमानि चिनी महाराजानि ऊपर नों अकक साइतमानि नोंकि लास्टिंग खायमानाय दे
जों साइमानो महाराजानो ते लासिमा सिचा खलायनानै नाय दङ फियाबा आसुक सहसिया चिनि तिप्रा सारो आसुक सहसिया तिप्रा सारो आसुक सहसिया बुबा ग्रानो नों जेसेबां खिख्लानानै दि जों बुबा ग्रानो उनाव दिनै खिख्लायनानै रेगला आरो बुबा ग्रानो केबो जायाबो हिंगला और इंटरलिक्युटर सकबायनाय और साका कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन ओंनाय ने फियाबा और जों वानसु गैनाय खानका अमाहायकेनो वानसु तिप्रा बासिदोंनि थाने आं साइ दङ नरं थाने आं कबं मुनारो और बुजिनानै नांनाय कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन साबरना हिन इंटरलिक्युटर साबरनानै हिन যখন और वो त्रिपुरा राज्य वो যখন केंद्रीय मंत्री और वो फाइप्रो बुबा ग्रानो रिंखा 13 जना एमएलए नो रिंखा 13 जना एमएलए नो रिंगिनाय बुबा ग्रानो रिंगिनाय बस इंटरलिक्युटर रिंनानै चंनानै हिन साबले बस कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन रिंनानै हिमले ओंगे अब तो बुबा ग्रा सान्या अब तो त्रिपुरा मथा सान्या ओंगे किन्तु चिनि महाराजाले महाराजानि थैबाय नाजायो महाराजा हंगे कुबुयो दङ महाराजा कुनु राजनैतिक रिंगिया महाराजा যদি राजनैतिक रिंखा हंकाय जे और अमित शाह जी जे सामानि 3 दिनेर माथाय नरंनो इंटरलिक्युटर चंगिरिनाय बुबाग्रा साका जे कुबुय कगनो साका যদি राजनैतिक रिंखा ब 3 दिन माथाय इंटरलिक्युटर फाइ दङ नि महाराजा सागला खामो महाराजा साइरिका ब राजाले राजा न ब सय लामाव दङ ब कुबुयो दङ आबुनि बागै ब सतिक ब कक साका 3 दिनेर माथाय इंटरलिक्युटर चंनाय ने बाजी ब सकलायका आबनकाय अमित शाह जी नि कगै बाजी सकमासे ताइ काइसा हंकाय और वो साजावका 27 तारिख फाइ दङ 27 तारिख फाइलिया आरो ब बुबाग्रानो खेल खायका तैसा साजावका 12 तारिख फाइनाय हिनाय आफ्रोबो फाइलिया आफ्रोका मणिपुर नंखानब्ला ना मणिपुराव गुणगल उंतंमानि बागै आरो बेजाल उंतंमानि बागै आरो इंटरलिक्युटर फाइनानि को आरो कसाय तंखा हिनि जे सामानि आबो जतनो राजनैतिक बुबाग्रानो तला खिखलायना नायमासे किन्तु जत बरकनो साइमानो जत त्रिपुरा राज्यनि त्रिपुराबासी साइमानो अब गेम थंमानि जों साइमानो किन्तु गेम थंगै कुनु लाभ गरै नरकसे 32 जना एमएलए 32 जना एमएलए बे गेम थंकांकाय नोंसि करायनाय किन्तु चेर याकुं कोंसाक लरी तंखा बुआ लरी माहाय किन्तु सरकार बुफोरबो कलायनो आबो केब ग्यारेन्टी रिमेया सरकार कलायफान थांमान अमाहाय इंजागो ताइ काइसा कखंगांकाय और जारा वानजि बसंफानो ताबु नों बांग्लादेशनि थैबाय फानो और करंगै तंथुन माननीय मुख्यमंत्री न सानानि मुसुंगो नों रिनि सिंगै तंखा राजा रावनि थाने रिनि যদি महाराजा और নোয়াখালী दांगा और रायपुर दांगा जे समय बांग्लादेश दांगा अंगो पश्चिम पूर्व पाकिस्तान दांगा अंगो रायपुर दांगा बाय নোয়াখালী दांगा 1942 1946 और रायपुर दांगा নোয়াখালী दांगा उफ्रु फायै आरोनि बरग निनि हिंदू मुस्लिम बाय हिंदू बांगाली आरो नांलायै नाय फाइप्रो राजानो काकति मिनति खलायै जोंनो बानचिरे दिहिनाय महाराजा बरंग तंथारिखा चाथारिखा ताबो तंगुइ तंखं गांगाय अ बरो रवान सुंना नांमानि दिनै माननीय मुख्यमंत्री वान सुंना नांमानि आव दिनै जे महाराज जोंनो और जागारिमा बासि जों दं गांगाय महाराजानि विपदनि समय बजे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै दं गांगाय बिनि विपदनि जराव जोंबो जानानै नांगो जोंबो हेल्प खायनानै नांगो जोंबो हेल्प खाय जागारि रिखा ताबो बो बिनि प्रजारंग तंथारिनानै बागे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै दं गांगाय जों सपोर्ट खायनानै बाता हिनि नाय बसे कंट्रोल खायनानै नांमानि बसे सानानै नांमानि फेयाबा बसे महाराजा ता हिनि गांगाय अबनो मसु कथैनो तिसाकाय दूध मासाफो बर कथैनो तिसाकांकाय क खन्ताय मासाफो हिमानि अबनो उंगै तंखा आबनि बागैनो दिनै सानानि मुजंगो दिनै और बर बुजिया उंगै तंखा जे ताहनेनि जारा बसि आबो किसु संककसे जत वानजिया बाक्सा वानजि बुजि जा आव अब बंनि हा और 186 नम्बर राजा राजत्वनि हा बंनि इतिहास दङ जों और मा तंया हिनि नाय बाक्सा प्रश्न खायनाय बाक्सा केलकाताराव थांनाय दङ हिनि नाय बंनि बिसिंतिनो जों सामाराव अब हायरखनाव जाय हो जों दिनै डिमान्ड खा ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों बुबाग्रानि बिसिंति जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानाय एबं मानायनो मानाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबुनानि बागै जों ब्रिरक कुनु दिन एक कदम फानो जों उकलग उंथ्रुगला
जों बोसोरखांनो आगोगनाय जों बुरि रक ग्रेटार त्रिपुरानि बागै एबं चिनि महाराजानि लगिबो जों तंगो महाराजानो जुदि चाया हामिया साकांगांखाय जों कुनु दिन चुप तंगला एबं ताइसा लास्ट आं रिक्वेस्ट खायो माननीय मुख्यमंत्री जी नों अति सत्तर निनि ओ बयान न निनि ओ कक सामानो नों रसाय नाहाय आंगांखाय निनि क्वार्टार दा थां निनि सेक्रेटारि एट दा थांगैनाय जों बुरि रक दरना खाय आबो नों नुकनाय हामबाय ना जों